दिनै काजिरंगा वाइल्ड लाइफ ससाइटि आरो रायमना गार्डेन लांगुर इकोटुरिज्म ससाइटि जोङो जथायै मोनसे अवेयारनेस प्रग्राम लादों माब्रै जोंनि बे रायमना नेशनल पार्कनि जे फ्रिन्ज भिलेजेसफ्रा ज' जानानै जे कनजारभेशननि सायाव नोजोर होनानै जे हाग्रानि गासै बिफां लाइफांजों लोगोसे जिब जुनारखौ माबोरैबा जों रैखाथि होगोन बिनि सायाव जोंहा बेयाव सावरायनाय जादों आरो जों खूब गोजोननाय मोनदों जोंनि बे मेलाव जोंनि कलेज लेभेलनि माखासे प्रफेसर्सफोरजों लोगोसे गोबां जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबिफोर आरो जोंनि रायमना गार्डेन लांगुर इकोटुरिज्म ससाइटिनि मेम्बार्सफोर एक्स पोचार्सफोर आरो बे गामिनि गावबुरा बेयावहाय अटेन्ड जादों बिनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मिटिंनि गेजेरजों जों गोबां मिथिनो मोनदों जे नेशनल पार्कखौ जे कनजार्भ खालामनाया बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनिल' नङा बा एनजिअ'ल' बे मोनसे दायित्व नङा बियो साफ्रोमबो बे ओनसोलनि बियो दायित्व मानोना रायमना नेशनल पार्कआ बियो जों बयनिबो मोनसे सम्पति जों बयनिबो मोनसे सिनायथि आरो बेखौ रैखाथि होनाया जों बयनिबो दायित्व बेनिखायनो नैबे मिडियानि गेजेरजों आङो जोंनि साफ्रोमबो बे ओनसोलनि फ्रिन्ज भिलेजनि जे रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जोङो जोंनि सम्पति जे सम्पतिजों जे नेशनल पार्कजों जों मोनसे सिनायथि मोनदों बे सिनायथिखौ जोङो मोजाङै जों लाखिनाया जोंनि थाखाय बियो मोजां जाय बे सिनायथिनि थाखाय जोङो दिनै नुनो मोनदों गोबां टुरिस्टफोर जोंनि बे ओनसोलाव दावबायबोनायखौ जों नुनो मोनदों आरो टुरिस्ट दावबायबोनायजों लोगोसे दिनै गोबां रिजर्टफोर बेयाव इस्टाब्लिश जाबाय बेयाव गोबां लकेलफ्रा बेयाव एमप्लयमेन्ट मोनबाय आरो गोबां हमस्टेसफोरबो दिनै जोंनियाव 15थानि बारा जे हमस्टेसफोर जाबाय आरो जिपसिबो जोंनियावहाय जाबाय दा बेयावहाय गोबां जोंनि जे आनएमप्लयड जे युथ्सफ्रा बेयाव थांनानै थानायनि राहा लामा मोनबाय बिनिखायनो जों टुरिज्मखौ जों प्रमोट खालामनायजों लोगोसे जों मोनसे सास्टेनेबल टुरिज्म मोनसे लास्टिं टुरिज्म जों बेखौबो जों खालामनि आरो जोंनि रायमना नेशनल पार्कखौबो जोङो मुलुगाव मोनसे मोजाङै जे मानेज खालामजानाय नेशनल पार्क होननानै जोङो मिथिसार होनि सो नमस्कार तो আজি आमार काजिरंगा वाइल्ड लाइफ सोसाइटी और रायमना गोल्डन लेंगुर इकोटुरिज्म सोसाइटी सहयोगत আজি रायमना नेशनल पार्कत आमार एखन एवेयरनेस प्रोग्राम आयोजित करा होइसे और मेन उद्देश्य हल फ्रिंज जोनबोर भिलेजेस आछे फ्रिंज भिलेजेसत मानुहबरक लगाय केनेके आमी कनजार्वेशन आमी भालके करिब पारो सेकेंड यार ऑब्जेक्टिव तो आছিলে केनेके फ्रिंज भिलेजर मानुहे कनजार्वेशन करार लगे लगे तारे जोनबोर आमार मेन आरो एनिमल कनफ्लिक्ट হয় সেইখনক কেনেকে আমি কম কৰিব পাৰো আৰু 3 নম্বৰ হল আটাইতকৈ ইম্পৰ্টেন্ট গুৰুত্বপূৰ্ণ কথা যোনটো হল আমাৰ টুৰিজম আমাৰ যেটো নেশনাল পাৰ্ক হৈছে আমাৰ টুৰিজমটো কেনেকে আমি বঢ়াই ল'ব পাৰো লগতে টুৰিজমটো বঢ়াৰ লগে লগে বহুত ইম্পৰ্টেন্ট কথা হল ইয়াৰ মেনেজমেন্টটো টুৰিজম বাঢ়ি গলে যদি ভালকে মেনেজমেন্ট কৰা নহয় তো আমাৰ প্ৰকৃতিৰ প্ৰতি এটা ডাঙৰ কি হয় আমাৰ সংৰক্ষণ কৰিবলৈ বা প্ৰকৃতিৰ কাৰণে আমাৰ কিছুমান বেয়া কথা উঠি আহে সেই কাৰণে টুৰিজম মেনেজমেন্ট কেনেকৈ কৰিব লাগে তাৰে বিষয়ত আজি আমাৰ এই আলোচনাখন আমাৰ ইয়াতে পাতা হৈছে ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কত তো আমাৰ মেইনলি আমাৰ আজিৰ এই সভাত আমাৰ ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কৰ ডিএফও ডাঙৰীয়া লগতে আমাৰ ৰেঞ্জ অফিচাৰসকল আৰু ওচৰৰ পাজৰৰ আমাৰ কলেজ গভৰ্ণমেণ্ট স্কুলছৰ অধ্যাপক লগতে শিক্ষক শিক্ষয়িত্ৰী তাৰ লগতে আমাৰ যোনবোৰ গাঁৱৰ যিকেইজন আমাৰ ইণ্টেলেকচুৱেল মানুহ আছে আৰু আটাইতকৈ ইম্পৰ্টেণ্ট এটা কথা হ'ল যে আমাৰ যোনবোৰ এক্স পোচাৰ্ছ আছিলে তো এই এক্স পোচাৰ্ছবোৰে আজি আমাৰ সংৰক্ষণ কৰিবলৈ কেনেকৈ আগবাঢ়ি আহিছে তো এই গোটেইকেইজন মানুহক লৈ আমি বিশেষ অনুষ্ঠানখন আজি আগবঢ়াইছোঁ